प्रहलाद ब्रह्मनि आरो लैहोर लैहोरखौ बुदों एबार बुथां इलेक्शनाव दालि ओंख्रि जाहैजोबनांगोन दा ओंखायनो बिश्वजित दैमारि सारा थार बाथ्राखौनो बुङो बाव खुनु सिस्टेम गैया एनजिअ बादि सानैसो मानसिया सालायगासिनो दङ कम्पानिसो बियो सरकार नङा कम्पानि बादि सालायगासिनो दं नाथाय इउपिपिएलफ्रानो गाव इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो एबसुनि दैदेनगिरिफ्रानो गावसोरखौ मालिक साननानै लायो बिटिसिनि बड'लेण्डनि मालिक साननानै लायो प्रमद बर' आरो गोविन्द सारा मानो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बड' इयुथ आरो एनडिपिफोरखौ पेरामिलिटारियाव सासेबो सोनो हायासै हाग्रामा महिलारि सारा गौरां दैमा सेराव बड'फा कालचारेल कमप्लेक्स लुदों बाव एबसुआ मानसिफोरा मिटिं खालामबाय थायो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय आरोबाव फिन खनसेबाव सावरायलायनाय बिपिएफ दोलोनि लाइमोन गांखं बा लाइमोन दालाइनि बिथां कास्टम बसुमतारी लेङाइ आफादगिरि बिथांजों माखासे खोथा फिसा फिसा खोथा जिहेतु जों राजखान्थिनि मानसि नङा बे हिसाबै फिसा फिसा खोथा सोंनानै लानि बा आरो मोनथिनानै लानि थुदो बिदिब्ला जों सावरायना लानि हाजार हक राजखान्थि दोलोनि मानसिफोरजों सावरायबा एसे बिखाफ्रा गुलुब गुलुब मावलायोलै थांनि बिथाङानो जाहैबाय इउथ बिपिएफनि कास्टम बसुमतारी नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय नोंथाङा सानसे समाव फरायसा आफादाव मावदोंमोन फरायसा आफादखौ नागारनानै दिनै बिपिएफ दोलो मानो बिनि सायाव एसे सुंद'यैब्लाबो नङा फरायसा आफादा साफ्रोमनि थाखाय लाइफ टाइम नङा मानोना बेयो नों सोरबा 5 बोसोरनि थाखाय फैयो सोरबा 10 बोसोरनि थाखाय फैयो सोरबा 6 बोसोरनि थाखाय फैयो आंबो बिदिनो एमए पास जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव भलुन्टारि हिसाबै एबसुआव मावबा जेबो मोना खिन्थु भलुन्टारिसो नों ना दरमा मोनगोन ना माबा मोनगोन जेबो मोना भलुन्टारि सार्भिस हिसाबै दा जेला संसार हाबा जेला जायो जेला नोंहा बिसि फिसा थायो अब्ला नोङो भलुन्टारि खामानि मावनो हाया मानोना नोंहा उदैनि खोथा फैयो दा ओंखायनो एबसु जोबखांनायनि उनाव बिपिएफआव हाबदों नाथाय आं जेला एबसुआव दंमोन अब्लाबो आङो हारिनि थाखाय खामानि मावोमोन दा जों आं पार्टियाव दङ दाबो आं हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दं जास्ट प्लेटफर्माल' आलदा आलदा फरायसा आफादाव खामानि मावनाय आरो राजखान्थि आफादावहाय बा बिपिएफ दोलोआव खामानि मावनाय बिनि फारागथिखौ एसे फोरमायगोन रायजो हारियाव नङा दुलाराय बर' फरायसा आफादा अकल बर' हारिनि थाखाय जाहैबाय नाथाय राजखान्थि दोलोआ बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखाय सानजोबनो गोनां जायो राजखान्थिया डेभेलपमेन्ट राजखान्थिया पावाराव फैयोब्ला डेभेलपमेन्टनि खोथा फैबाय आरो ससाइटियाव टटेल रियेल डेभेलपमेन्टनि नाथाय नोङो एबसुआ जाहैबाय मोनसे प्रेसार ग्रुप प्रेसारल'सो होनो हायो नों लामा बानायनो हाया नोङो लामा जानांगौ होननानैल' हायो नाथाय जोङो गभर्नमेन्टआव फैबा लामाखौ जों बानायथारगोन एबसुआ नों कलेजआ सरकारि जानांगौ होननानै डिमान्ड खालामनो हायो सरकारि खालामनो हाया नाथाय बेखौ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रासो हायो सरकाराव थायोब्ला दा ओंखायनो बेनो मोनसे फारागथि आं साननानै लायो राजखान्थिखौ जों गोबां राजखान्थिनि दिनै जोंनि बिटिसिनि राजखान्थि मोजां बिजिरना नायनो थाङोब्ला एसे गाज्रियाव थांनायखौ नुनो मोनदों जेरैबायदि बिपिएफ आ इउपिपिएलखौ गाज्रि सोंखारिनाय इउपिपिएलआ बिपिएफखौ गाज्रि रोखोमै सोंखारिलायनाय थ' बेफोरबायदि सोंखारिलायनायखौ एसे खमायना गुबुन एंगेलजों राजखान्थिखौ गेलेनो हाया मा फोरमायनो नङा आंथ' कनस्ट्राक्टिभ आङो मालाबाबो आं गावनो आं कनस्ट्राक्टिभ आङो बुंदों दाखालि बावै आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों जे प्रमद बर' सार नोंथाङा 30टा समस्ति जागोन होनदोंमोन मानो दाबो खालामनो हायाखै नोंथाङा बिटिआर एकर्डनि गेजेरजों एनडिपि आरो बड' इयुथफोरनो पेरामिलिटारियाव साख्रि सोनो होनदोंमोन मानो सोनो हायाखै भेन्सार स्कुलखौ मानो सरकारि खालामनो हायासै इउटुबार आरो जार्नालिस्टफोरनो 10 कोटि थाखा होनो होनदोंमोन मानो होनो हायासै बे मोनसे कनस्ट्राक्टिभ जोङो कनस्ट्राक्टिभ वे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोङो कनस्ट्राक्टिभ वे जों कुइसन सोङो नाथाय बिथांमोना फेरेंगा सारानो जा राकेश ब्रह्म बिथांमोनानो जा बिथांमोना डिस्ट्राक्टिभ खालि डिस्ट्राक्टिभ मा होनो खोनासंथाव जायै बाथ्राफोरल' बिथांमोना फिननाय होयो नाथाय जोंनि कुइसनफोरखौ बिथांमोना फिननाय होनो हाया ओंखायनो जोङो बिपिएफआ अलवेज जों कनस्ट्राक्टिभ नाथाय इउपिपिएलफ्रा गन्थङाव दै हाबनानै लाजिनानै बिथांमोनहा बायदिसिना खोथा बुङो कास्टम बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ गुबुन जायगानि होननानै मानो थाखाय बुङो ना बे खोथाया सैथो मानोना फेरेंगा बिथाङाबो सार बिथाङा धेमाजि आं मिथिनायाव आरो दा बिथाङा बाव फैनाय आंना आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि नाथाय आफाया
फर्थ ग्रेड साख्रि मावनानै गलाघाटआव थाहैदों आंनि जोनोमा गलाघाटआव आंनि आब'नि जोनोमा बिटिसिआव नाथाय आंनि जोनोमा गलाघाटआव बेनिफ्राय आं बाव देरहैदों नाथाय आं 2014 सनावनो मा होनो क'क्राझाराव थाफैफिनदों दा आङो आफानि जिहेथु जोंना बंस'फ्रा क'क्राझाराव दंजोबो नालाय आं 2014-15 सनावनो आं आफानि लिगेसिजों आं भटार्स एप्लाइ खालामदों थांनाय बारावबो आं एमपि इलेक्सनाव होदों बिनि सिगांबो आं बिटिसि इलेक्सन होदों एबारबो होगोन आं 2025 सनाव थांनाय बारावथ' आङो बिपिएफनि केन्डिडेट काम्पासारनो भट होदों दा रायजागासिनोसो दङ बिथांनो बिनि सिगांबो आङो भट होदों दा बिथांमोना जेखि बुंबाय थाथों नाथाय जोङो जिहेथु राजखान्थि दोलो हिसाबै नङा होमबा गुबुन आंल' नङा गोबां दैदेनगिरिफोर दङ सन्जय सरगियारि बेबो कार्बि आंलंनि एमसिएलए नङा होमबा दा ओंखायनो नों अबेनि आं अबेनि नङा जोंना बे जाहैबाय जोङो बे जोंनि देश आरो बेयाव जोङो बावनो जों थैगोन आरो बेखौनो जों डेभलपमेन्ट खालामगोन आरो बेखौनो जों जौगानाय खालामनांगोन गुबुननि तुलनायाव डेभलपमेन्टनि सायावसो जोङो खामानि मावनो नांगौ बाव कनस्ट्राक्टिभ वे डेभलपमेन्टनि सायावसो जों खामानि मावनांगौ नों अबेनि आं अबेनि बेखौ बुंग्राफ्रा बुंबाय थादों नाथाय आं जेबो साना दिनैनि दिनावहाय मोननैसो राजखान्थि दोलोनि गेजेराव जेरैबायदि बिपिएफ बा इउपिपिएलखौ ओरैबायदि बाथ्रा बुङो दिनै बे इउपिपिएलआ थारैनो बिपिएफनि नोजोराव खामानि मावनाय बा बेफोरबायदि डेभलपमेन्ट जौगाथायखौ लाबोमाराखै लाबोआखै आं उदाहरन हिसाबै होनि हाग्रामा महिलारि सारआ मा होनो सिआइटि इन्जिनियारिं कलेज नुदों इउपिपिएलआ नोंसिनि एनआइटि आव थांखो बिथांमोना बिनि फिननाय होआ हाग्रामा महिलारि सारआ गौरां दैमा सेराव बड'फा कालसारेल कमप्लेक्स नुदों बाव एक्सुआ मानसिफ्रा मिटिं खालामबाय थायो गावसिनि थुलुंगाफोरनि बड'फा मा होनो कालसारेल एक्सेलेन्स सेन्टार बड'फानि बे कमप्लेक्सआव बाव थांखो नङा होमबा बिथाङा बिनि फिननाय होआ हाग्रामा महिलारि सारआ चिरां डिस्ट्रिक्टआव आइ दैमानि सायाव गंनै बयनिफ्राय गोलावसिन दालां नुदों हाग्रामा ब्रिज बेबादि दालां नोंथांमोना खिन्थालाय हाग्रामा महिलारि सारआ 9टा बड'लेण्ड गेस्ट हाउस बड'लेण्डआव गंनै आसामाव गंनै वेस्ट बेंगलाव गंनै दिल्लीयाव गंनै आरो चेन्नाइआव 9टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों थांनाय बाराव इउपिपिएलआ मोनसेल' बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनो होनदोंमोन मुम्बाइआव बेखौ मानो लुफुंनो हायाखै दा ओंखायनो इउपिपिएलआ जेखि बुङा मानो इउपिपिएलआ खामानि मावनो हायाखै इउपिपिएलआ मोननैल' खामानि रोंगौ मोनसे जाहैबाय उदै आरो मोनसे जाहैबाय पकेट इउपिपिएलनि लिडारफ्रा उदैखौ सिन्था खालामो आरो पकेटखौ सिन्था खालामो इउपिपिएलनि लिडारफ्रा बेलेगखौ सिन्था खालामा हाग्रामा महिलारि सारआ बिएलटि सुक्ति जानायनि उनाव 1400 जन बिएलटिनि आरो दैदेनगिरि आरो बिएलटिनि दैदेनगिरिफोरखौ पेरा मिलिटारियाव बिएसएफआव साख्रि सोनानै होदों प्रमद बर' आरो गोबिन्द सारा मानो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बड' इउथ आरो एनडिपिफोरखौ पेरा मिलिटारियाव सासेबो सोनो हायासै बेखौ रायजो राजाया बिजिरबानो जाबाय अबे सोर मावदों आरो सोर मावाखै बेखौ रायजो राजाया आंनिफ्राय साबसिन मिथिगौ होननानै आं साननानै लायो दाखालि साननैसोनि सिगाङाव आसाम आयेन आफादगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा माखासे सिस्टेमनि बाथ्रा बुंदों जोंनि बिटिसिआव आयेन आफादाव मोनसेबो सिस्टेम गैया मा नाम बेनि सायाव मा फिननाय नङा सरकार सालायनाया ओंखाम ओंख्रि गेलेनायनि नङा बे सरकार सालायनाया थाखुमालायनाय गेलेनाय नङा बे गोरलै गथ'नि सरकार सालायनाया एनजिअ सालायनाय नङा बे मानोना नों एनजिअ सालायनाय आरो सरकार सालायनाय नन गभार्नमेन्टेल अर्गानाइजेसन होनो एनजिअखौ दा ओंखायनो जों एबसु सालायबोनाय सोरबा एनजिअ सालायबोनाय बेफोर सब नन गभार्नमेन्टेल नों जेब्ला सरकार सालायगोन बाव एक्सपिरियेन्स आरो नोंहा सिस्टेमनि खोथा दं दिनै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा थार बाथ्राखौनो बुंदों कागजाव थानाय खोथाफोरखौसो बिथाङा बुंदों कागजानो प्रमान खालामो भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनो बिटिसिनि रायजो राजानो लामा बानायनो कलेज बानायनो स्कुल बानायनो फैसा हरदोंमोन नाथाय बिथांमोना बे खामानिखौ मावनो हायैनि थाखाय 100 crore फैसा गिदिंनानै थांफिनदों बे हसा खोथाखौनो जोंना स्पिकार सारा बुंदोंमोन नाथाय बेखौ एबसुनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा थार खोथा बुंनायाव बिथांमोना लाजिनाय मोननानै बिथांखौ उल्टा पुल्टा सोंखारिदों रोङाबा सोंनानै लाबानो जाबायना बिस्वजित दैमारियाबो सिनियर मानसि हाग्रामा सारनाव रोङाबा सोंनानै लाब्लानो जाबायना बे फैसा सफैदों जों बेखौ मावस्लाबनो हायासै बोरै बोरै मावनो नांगौ अफिसारफोरनाव सोंनानै लाब्लानो जाबायना जाय अभार स्मार्ट जाय मानसिया गावखौनो बयनिफ्राय साबसिन गोरोंसिन सानो बे मानसिया मालाबाबो जेबो खामानि रोङा दा ओंखायनो आं साननानै लादों अभार स्मार्ट आरो गावखौनो गोरोंद्राय साननायनि थाखाय दिनै भारत सरकार आरो आसाम सरकार फैसा हरनाया थांफिनबाय बिटिसिआव खुनु सिस्टेम गैया बिटिसिआ खुनु सिस्टेमजों सोलिया एनजिअ बादिसो सालायगासिनो दङ बिथांमोना बेनिफिसियारि स्किमनि प्रग्राम लायो पलिटिकेलनि लिडारफोरासो खोथा बुंहैयो गमामायैनो जुदि बेनिफिसियारि स्किमनि प्रग्राम लाबाव आन्डार सेक्रेटारिफोर थानो नांगौमोन पलिटिकेल डायलग बिपिएफसो रायहैबाय थायो
गभर्नमेन्टनि प्रग्राम लायो बिपिएफखौ रायहोयो आरो गभर्नमेन्टनि प्रग्राम लायोब्ला मानो बिपिएफखौ रायनो नांगौ नङा होमबा डेभेलपमेन्टनि खोथासो बुंनो नांगौ दा ओंखायनो बिश्वजित दैमारि सारा थार बाथ्राखौनो बुङो बाव खुनु सिस्टेम गैया एनजिअ बादि सानैसो मानसिया सालायगासिनो दङ कम्पानिसो बियो सरकार नङा कम्पानि बादि सालायगासिनो दं दिनैनि दिनाव मोनसे खोथाखौबो नुबाय थायो जेब्ला इलेक्सन जाफैयो जेब्लाखि जों बाय इलेक्सन बा बायदि रोखोमनि इलेक्सन सफैबा जोंनि बिटिसि आवनो जा बा आसामावनो जा जोंनि बिटिसि आव जों दासिमबो नुनो मोनदों जेरैबायदि थांनाय बाय इलेक्सनावहाय बिथां प्रहलाद बिथां ब्रह्मनि न'खौबो बुनाय नुदों जेरैबायदि लैहोर लैहोरमोन गयारि बिथांमोनखौबो लामायाव बेंनानै बुनायखौ नुनो मोनदों जों थ' बेफोरबायदि बुलाया लाफानो इलेक्सनखौ मोजाङै गेलेनो हाया नामा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों पिसफुलि जाहाथे इलेक्सना जायो बेखौ साफ्रोम मोनफ्रोमबो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ खावलायनाय थाबाय नाथाय इउपिपिएलफ्रानो गाव इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो एबसुनि दैदेनगिरिफ्रानो गावसोरखौ मालिक साननानै लायो बिटिसिनि बड'लेण्डनि मालिक साननानै लायो बाव खुनु कनस्टिटिउसननि खोथा फैया आरो संबिधानाव डेम'क्रेसियाव सबहाबो इलेक्सन केम्पेनिं खालामनाय मोन्थाय दङ सबहाबो इलेक्सन दारायनायनि मोन्थाय दङ नाथाय कनस्टिटिउसनखौ सिमफायनानै फुरा डिक्टेटर बादि सालायनो नागिरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा ओंखायनो थांनाय बाराव प्रहलाद ब्रह्मनि आरो लैहोर लैहोरखौ बुदों एबार बुथों इलेक्सनाव दालि ओंख्रि जाहैजोबनांगोन जाय जाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जा आवगाय इलेक्सनाव जाय जाय बुजादों बिथांमोना दा कर्टआव थांनांगासिनो दङ हाजिर जाहैगासिनो दङ ओंखायनो पलिटिकेलि नेतानि खोथाफोरखौ लानानै जाहाथे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जामब्र'आ बेखौ आं खावलायनाय थाबाय डेम'क्रेटिकआव पिसफुलि इलेक्सना जालांथों पिसफुलि बारलांथों बेखौबो आंबो लुबैयो आरो डेम'क्रेसि देश हिसाबै बे देशा महात्मा गान्धी आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि देश हिसाबै जों डेम'क्रेटिक प्रसेसआव जों थांनो नांगोन इउपिपिएल आनो जा बिपिएफआनो जा दिनै इउपिपिएलआवबो लाइमोन गांखं दं इउथ्सफोरा गोबां इउथ्सफोरा हाबदों मोजां मोजां इउथ्सफोरा जेरैबायदि बिपिएफआवबो दिनै इउथ्सफोरा राजखान्थि सोलोंनो थाखाय हाबदों बा हाबजेननानै दङ थ' बिथांमोननि मेगन सिगाङाव जों बुलायनाय बा माबा मोनसे खालामनायखौ खोन्थायोबा जों बिथांमोनखौ बुलायलायनोसो फोरोंनाय जाया होमबा बेनि सायाव मा फोरमायो नङा जोङो बे महात्मा गान्धीनि देश आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगा बेयो बड'लेण्डआ गोजोन अनलायनायनि गेजेरजों बियो नाथाय बाव माखासे राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि पार्सनेल लाबनि थाखाय बाहायनो नागिरो थांनाय बाराव प्रहलाद ब्रह्मनि न'खौ अन्थाइ खुफैहैजों बिपिएफआ हायामोन नामा सोरनिबा न'खौ अन्थाइ खुफैनो हायोमोन नाथाय जों खुफैहैयाखै मानोना जों डेम'क्रेटिकखौ जों लैहोरखौ बुदों जोंनि बिपिएफनि मानसिया थांनानै बुहैफिननो हायामोन नामा हायो नाथाय जोङो डेम'क्रेटिक आरो जोङो नन भायलेन्टखौ पिसफुलखौ जों गनायो नाथाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा एबार खालामोब्ला दालि ओंख्रि जानांगोन बिथांमोना बे जुदि खालामोब्ला बिथांमोना बिनि थाखाय बिनि साजाखौ लानो थाखाय बिथांमोना साखाफारा जानो नांगोन ओंखायनो जों बेयाव पिसफुलि जों खालामलांनो नांगोन आरो एबार इउपिपिएल गैला बिथांमोनाव मा इउथ दङ इउपिपिएलनि इउथआ मा खामानि मावदों इउपिपिएलनि इउथ हिसाबै गभर्नमेन्टआव थादों बिथांमोना इउथफोरनो दिनै साख्रि सासेबो होनो हायाखै थांनाय बाराव सिएसपि बर्ड दाबाय बे सिएसपिफ्रा एसेबां फैसा इउथफोरनिफ्राय लांदों मोनबा सयथा एग्जाम खुंनो होननानै सानसेयावनो एग्जामखौ खुंदों बिथांमोना फैसा लुटिदों इउथफोरा अबाव सिरि थादों ओंखायनो आं सानो इउपिपिएलआव खुनु इउथ गैया इउपिपिएलआव अकल बिथांमोना पकेट आरो पेट सिनायग्रा दैदेनगिरिफोर दङ इउपिपिएलनि इउथखौ आं दिनैसिमबो समाजाव खामानि मावनाय बिथांमोनखौ आं नुवाखै जोंहा बिपिएफआव इउथ दङ मानोना जोङो सेंग्रा सिख्ला जोङो जयै एबार मानावगिरि हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मानसि खालामनो थाखाय बोसोराव 100 कोटि फान्ड लाबोनो नागिरदों जोंहा इउथ दङ इउथनि खोथाखौ जों सावरायो इउपिपिएलआथ' इउथ गैया दिनै खामानि मावनायखौनो नुवाखै आं इउथ जुदि दङब्ला बिटिआर आरो बिटिसि बिपिएफआ दिनै बुङो बिटिआरआव जेबो गैया इउपिपिएलआ बुङो बिटिआरआव गोबां खामानि दं बा बिराद डेभेलपमेन्ट जों बे बिटिआरजोंनो माखासे जों स्टेट बायदि बर'लेण्डखौ जों बेजोंनो मोनगोन होननानै नाथाय माखासे एकर्डनि दफाफोरखौ नायोब्ला बिटिआरनि आंनि नुनायावबो आंबो नायदों बिटिआरनि माखासे एकर्डफ्रा एसे दरजाखौ खेंनानै दोननायफोरबायदि नुनो मोनदों आरो बिटिसिनि जिखिनि एकर्ड बावहाय जेरैबायदि गोरा दङ एसे एसे खेंना दोननायखौ दरजाखौ खेंना होनायफोरबायदि नुदों बे समाव बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्डखौ जुदि तुलना खालामोब्ला बिटिसि एकर्डआव प्राय 3000 गामिफोरखौ कन्टिगियास सोदों बिटिआर एकर्डआव गंबेसे सोदों बिटिसि एकर्ड खालामनानै जोंहा बिएलटिनि दैदेनगिरिफ्रा प्राय 1400 जन मानसिफ्रा पार्लामेन्टआव साख्रि मोनदों
बिटिआर रेकर्ड खालामनानै सिगनेटरिफ्रा बिनि दैदेनगिरिफ्रा मानो दिनैसिमबो सासेबो साख्रि सोनो हायाखै बिनि फिननायखौ प्रमद बर'आ हो बिटिसि रेकर्ड खालामनानै जोंहा मा होनो इसिबां एडुकेशन इन्स्टिटिउशन मोनदों सिआइटि मोनदों बड'लेण्ड गेस्ट हाउस मोनदों सेक्रेटारियेट मोनदों कालचारेल कमप्लेक्स मोनदों इउनिभार्सिटि मोनदों बिटिआर रेकर्ड खालामनानै मा मोनखो बिनि फिननायखौ इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा हो नङा होमबा बिटिसि रेकर्ड खालामनानै बिएलटिनि केसफोरा सब जोबजोबदों बिएलटिनि केसफोरा कर्टआव दिनैसिमबो गैया सब जेनेरेल एमनेस्टि मोनजोबदों बिथांमोना दा रावनाबो केसआनो गैया दिनै बिटिआर रेकर्ड खालामनानै मानो रेकर्डनि उनावबो दिनै मा होनो सिगनेटरिफ्रा जेलाव दङ मानो रेकर्ड खालामखांनायनि उनावबो दिनैसिमबो मानो कर्टआव थांबाय थानो गोनां जायो हालाय हाफाय मानो जादों मानो आलाय आथानि मानो जादों दैदेनगिरि थानानै बिनि फिननायखौ इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' सार आरो गबिन्द सार बिथांमोना मानो होआ आं बेखौनो साननानै लायो दिनै बिएलटिफ्रा रावहाबो केस गैया एनडिबिफ्रा मानो केस दङ दिनै मा होनो बिटिसि रेकर्डआ कनस्टिटिउसनेलि एमेन्डमेन्ट पास जानाय बिटिआर रेकर्डआ मानो कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट पास जायाखै बिटिसि रेकर्डआ प्राय 3000 गामिखौ सोदों बिटिआर रेकर्डआ गंबैसो सोदों गामिखौ सोमोनलाय ओंखायनो आं सानो बिटिसिजों बिटिआरजों बिटिसिआ जुदि हाजो बादि गोजौब्ला बिटिआरआ दुब्लिनि हाफावजोंबो समानबो नङा रुजुयोब्ला आरो नों हिमालय हाजोजों दुब्लिनि हाफावजों बोरै रुजुजानो नांगौ बे बिटिसिजों बिटिआरजों बेबादि बिथाङानो जाहैबाय कास्टम बसुमतारी गोलाव सम सावरायबाय आरो गोलावबो जाबाय कास्टम सार नोंथांखौ रोजा रोजा थेंक्स बा गोजोननाय बावबाय आङो दान्दिसे सम होनायनि थाखाय लोगोफोर गोलाव खोथा बुंला बेवहायनो दोनथ'नो सानबाय